हायना नोङो मा जामारदों? नोङो मानो आंजों एरा एरा जागासिनो दङ? हायना नोङो मा मिथिगौ आं दि नोंखौ बेसेबा मोजां मोनो। नों जेखियानो जाया मानो आं नोंखौ मोजां मोनो। नों मा जादों हायना? आंनो मानो खोन्थाया? नोङो हायना? आं मिथिनो लुबैदों नोङो मा जादों? दान्दिसे आंनि मेगननि गोजान थाबोलानो आं गिनाय मोनो हायना। नोंनि अनगा आंहा आरो बे बुहुमाव रावबो गैया। हायना नोंखौदि आं बेसेबां मोजां मोनो। नों नङाब्ला आं थांनानै थानो हानाय नङा हायना। थारैनो नोंहा मा जामारदों आंनो मानो खोन्थाया नोङो? आरो बे सेंग्राया सोरमोन? नोङो आंनि फनखौ रिसिभ खालामाबाबो आंनि मेसेजनि रिप्लाइ हराबाबो आं बे सेंग्राखौ नागिरनानै आं सोंगोन थारैनो नोंहा मा जामारदों आरो बे सेंग्राया नोंनि मा जायो? हायना नोंनो आंखौ बुंदोंमोन आं नोंनि गोजान मालाबाबो थाङा होननानै। बै समाव नों आंजों ज' थाफानानै गंसे मन्दिराव समायखिरा लानाय दङमोन। नाथाय दिनै नोङो आंनि गोजान जालांबाय हायना। मानो एरा एरा जागासिनो दङ? थारैनो नोंहा मा जामारदों आंनो फंसेब्लाबोथ' खोन्थानो हायोना नोङो? नाथाय आंबो जेना नोङो मा जामारदों हायना आं बेनि थार सुलु लागोन। आदा आं नोंखौ बेयावनो लोगो मोनबाय मोजाङानो जाबाय। आं नोंनाव फंसे खोथासो सोंनो सानदोंमोन आङो। नाथाय आंथ' नोंखौ सिनायासै, सोर जाखोमोनथाय? आं राखेब आदा, आं हायनानि बयफ्रेन्ड। हा बेथ' माबा मोनसे सोंखाथारसिगोन आंनाव। मा होनो खोन्थाबावनांगौ जाखो आंनि दालाय? फंबायसो आङो बिनि बिदा गौतम। फै दखानाव साहा लोंनो फै। नांलायला आदा, आं नोंनाव फंसे खोथासो सोंनो सानदोंमोन आङो। हायनाया मा जादों आदा? नों आंनो खोन्थानो हागोन नामा? दाखालि आङो आइखौ हस्पिटालाव लांदोंमोन। बे समावनो आङो हायना आरो नोंखौ नुदोंमोन आरो बियो आंखौ नुनानै मानो खारनायमोन आदा? आदाया माबा मोनसे खोन्थानो हागोन ना? आदा थगायनाङा दे, आं जोबोद दुखुआव दङ। आदा हायनाया मा जादों? बियो मानो आंनि फनखौ रिसिभ खालामा? आंनि मेसेजखौ मानो रिप्लाइ हरा? मा जादों बियो? मानो हस्पिटालाव थांबाय थानाय नुदों आङो बिखौ? थारैनो बिहा मा जामारदों आदा? अन्नानै प्लिज आंनो खोन्थाना। आं मिथिगौ फंबाय, नोंनि गोसोआ बिराद दुखु मोनगासिनो दङ होनना। नाथाय हायनाया आंखौ खोन्थानो माना खालामदों। आं खोन्थानो हानाय नङा राखेब, नोंथाङा आंखौ गाज्रि मोननो नाङा दे। खोन्थालायनो हायि बिहा मा जादों आदा? अन्नानै प्लिज खोन्थाना। आं जोबोद मिथिनो लुबैदों बियो मा जादों? मानो आंजों एरा जाबाय थादों? आदा प्लिज अन्नानै खोन्थाना, बियो मा जादों? जाबाय फंबाय, जाबाय सिखारदो। आं खोन्थानोसै, आं नोंनि दुखुखौ रायलायनानै थानो हालिया। सिखारदो फंबाय, सिखारदो। नै फंबाय, खोथाखौ आं खोन्थासिगोन, नाथाय नोङो नोंनि गोसोखौ हमथानांगोन। नोङो एसेबां नोंनि गोसोखौ लोरबां खालामनानै लायोब्ला नोंहा जोबोद खैफोदाव गोग्लैगोन फंबाय। नोङो गावनि गोसोखौ हमथा। आं आंनि गोसोखौ हमथालायनो हानाय मा जादों? अन्नानै थाबनो खोन्थादो, आं खोनासंनो लुगैनाया हाथारला आदा। राखेब खोनासं बिदिब्ला, आंनि बिनानाव हायनाया साननैसो सिगांनिफ्रायनो जोबोद गिदिर बेरामाव गोग्लैनानै दङमोन आरो बिनि बेमारा लासैनो ख्रेब जाबोबाय थानायाव बारानिफ्राय बारा जाबोगासिनो दंमोन। बेनिखायनो आङो दाखालिनि समावहाय नायनानै थानो हायैयाव आं बेखौ हस्पिटालाव लांनानै थांदोंमोन। राखेब हायनानि बेमारा ब्लाड केन्सार जादों। मा? ब्लाड केन्सार? हायना। औ राखेब, हायनाया ब्लाड केन्सार जादों। बियो आरो बे बुहुमाव साननैसोनि आलासिल'सै। बिनिखायनो नोंखौ बियो मिथिजानो गिनानै आरो नोंखौ दुखु मोनजानो गिनानै नोंनि गोजान जागासिनो दङ। इसोर, आंनाव मानो जानानै होआखै? आंनाव जानानै होबानो जायोमोन। हायनानाव जानानै होबाय। गोसोखौ हमथा राखेब, नोङो जेसेबां हायो जोङो बेखौ मोजां ट्रिटमेन्टआव खालामहोगासिनो दङ। नों जेसेबां हायो इसोरनाव आरज गाब, जाहाथे हायनाया थाबैनो मोजां जाथों। आं खोन्थानांगौखौ खोन्थाबाय राखेब, नाथाय नोङो हायनाखौ मिथिहोनो मोननाय नङा आं दि नोंनो बे बाथ्राखौ खोन्थादों होननानै। गोसोखौ लोरबां खालामनो नाङा राखेब, हानायमानि गोसोखौ हमथाना लाखि। आं थांनोसै, हायनाया हारसिं दङ।
आङो बेनो दा हस्पिटालनि मेडिसिन शपआव आङो मुलि लायनोसो ओंखारबोदोंमोन। नों थाथ'दो, आं थांनोसै। हायना थाथ'ना प्लिज अननानै थाथ'ना दसे थाथ'ना प्लिज हायना डक्टर बाबु हायनाया हामगोन ना हामा हायनाखौ अननानै प्लिज मोजाङै फाहामथाय हो हायनाया आंनि जिउसो डक्टर बाबु अननानै प्लिज बेखौ मोजां फाहामथाय हो आं बे नङाबानो बे बुहुमाव थांनानै थानो हानाय नङा डक्टर बाबु प्लिज अननानै बेखौ मोजाङै फाहामथाय हो हायनाखौ फाहामनो थाखाय माबा मोनसे मोजां राहा दंना गैया डक्टर बाबु अननानै डक्टर बाबु आंनि हायनाखौ बासायदो जोंनिफ्राय जेसेबां फाहामथाय दङ जों बेखौ फाहामगासिनो दङ बाखि गोजौ इसोरनि सायावसो